खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो बरायनाय जाबाय। नोंथांमोननिसिम दिनै आं गोनां खौरांफोर लानानै फैदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजोबसिम नायलांबाय थायोब्लानो जाबाय। हिमाचल प्रदेशनि गोबां जिल्लायाव गिथावना जोमै बेरफ्रुनायाव गोबां गिथावना थासारि सोमजिदोंमोन, जेराव सानै सुबुंनि जिउ खहा जाबाय आरो गोबां सुबुंफोरखौ गोमाना थानायनि खौरां मोन्दों। बे गिथावना जोमै बेरफ्रुनाया हिमाचल प्रदेशनि सिमला जिल्लानि रमपुर होननाय जायगायाव जादोंमोन। खौरांनि बादिब्ला हिमाचल प्रदेशनि मुख्यमन्त्री सुखविन्दर सिंह सुखुनि बिथोनाव बासायनायनि खामानिया सोलिगासिनो। हिमाचल सरकारा जाथायनि समाव रायजो राजाखौ मदद खालामनो थाखाय जिल्ला बिफाननिफ्राय मोनसे टीम बानायनाय जायो होनना खौरां मोन्दों। आरोबाव बेनि गेजेरावनो उत्तराखन्डआवबो जोमै बेरफ्रुनायनि जाथायावबो गिथावना थासारि सोमजिहोदों, जेराव सानै सुबुंनि जिउ खहा जायो होनना खौरां मोन्दों। भारतनि बोथोर बिगियाना हादोरनि सा बाहागोआव आरोबाव गोबां अखा हानायनि जाथावनाखौ फोरमायना होदों। नेक्स्टआव दं आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्रमा बिथाङा मैया रायजोआव अमृत बृक्षा आन्दलन 2नि गेजेरजों बिफां गायनाय हाबाफारि एक पेड़ मां के नाम एबा फांसे बिफां बिमानि मुङावखौ जागायबाय। बे हाबाफारिनि गेजेरजों रायजोनि गोबां जायगायाव बिफां गायनाय जागोन। मैया फुङाव गिबि मन्थ्रि बिथाङा दिसपुर गुवाहाटीआव मन्थ्रिफोरनि कल'नियाव फांसे बिफां गायो। बे हाबाफारियाव आबहावा आरो हाग्रा बिफाननि मन्थ्रि चन्द्र महन पाटवारी बिथांमोनाबो हाबाफारियाव बाहागो लादोंमोन। खौरांनि बादिब्ला बे बिफां गायनाय हाबाफारिया 15 आगस्तसिम सोलिगोन आरो थांखिया जाबाय गासै आसाम नाङैनो गासै 3 कौटि बिफां गायनाय। टुइटार एबा एक्सनि गेजेरजों गिबि मन्थ्रिनि अफिसनिफ्राय लिरोदि अमृत बृक्षा आन्दलन 2नि जागायनायाव डक्टर हेमन्त बिश्रमा बिथाङा दिनै फुङाव गुवाहाटीआव फांसे बिफां गायो। बे बोसोराव 1 निफ्राय 15 आगस्तसिम एक पेड़ मां के नाम एबा फांसे बिफां बिमानि मुङाव थीमजों अमृत बृक्षा आन्दलन 2 फालिनाय जादों, जाय जिउआव बिमाफोरनि फारसे सनमान दिन्थियो। बे बोसोरनि गेजेराव गासै आसामाव 3 कौटि बिफां गायनायनि थांखि लानाय जादों। गिबि मन्थ्रि बिथाङा थांनाय बोसोरनि बादि बे बोसोरावबो हाबाफारिखौ जाफुंसार होनो थाखाय नाजादों होनना एक्सनि गेजेरजों लिरो। नेक्स्टआव दं थांनाय सानसे सिगां BPFनि दैदेनगिरि बिक्रम दैमारि बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव दुरान्ड काप खुंफुंनायाव गोबां कौटि लाख रांनि जाख्ल'नाय जादों होनना BTR सरकारखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव सोंखारिदोंमोन। बेनि फिननायखौ UPPLनि EM दावबायसा बर'आ गोख्रों फिननाय होदों। बिथां दावबायसा बर'आ बुङो दि बबे इभेन्टआव एबा बबे आयदायाव ना फिल्ड बानायनायाव जादों ना बबेयाव जाख्ल'नाय जादों बिथांमोना दिन्थिना हो होनना बिथाङा बुङो। माबा मोनसे इभेन्ट खालामनायावथ' खरसाया जाखागोन, बिथांमोना बबेयाव जाख्ल'नाय जादों फोरमान खालामना हो होनना बिथाङा बुङो। आरोबाव बिथाङा बुंबावोदि जोंबो मोन्थिनो लुगैयो हाग्रामा महिलारि बिथाङा शिब समाव दैजिं फेस्टिभेल खुंफुंदोंमोन, बै समाव मा एचिभमेन्ट मोन्दोंमोन होनना बिथाङा बुङो। आरो बिथां दावबायसा बर'आ बुङोदि UPPLनिफ्राय BJPआव हाबाखै, BPFनिफ्रायसो BJPआव हाबगासिनो होनना बिथाङा बुङो। नेक्स्टआव दं जनायनि लाले दैमानि हा खुरखानायखौ होबथानो रायजोफोरा खौसेयै खामानि मावदों। गासै 5 गामिनि रायजो राजाफोरा लाले दैमानि हा खुरखानायखौ होबथानो गोख्रोङै खामानि मावदों होनना खौरां मोन्दों। जनाय रमदन दिखारि पन्चायतनि सिङाव थानाय 1 नं बदलपुर, 2 नं बदलपुर, बदलपुर बर्मन, फाख्रिगुरि आरो मैधपुर गामिनि रायजोफोरा लाले दैमानि हा खुरखानायखौ होबथानो गोख्रों खामानि मावनायखौ मोन्थिनो मोन्दों। थांनाय 31 जुलाइखालि रायजोफोरा खौसे जानानै सरकारखौ लामा नायालासेनो हा खुरखानायखौ होबथानो औवानि खामानि मावदों होनना खौरां मोन्दों। मख'नो गोनांदि लाले दैमानि हा खुरखानायजों बोसोरफ्रोमबो गोबां सुबुंफोरानो न'खर गारनानै गुबुनाव खारलांनो गोनां जायो। नेक्स्टआव दं बर' फिल्म नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय RN फिल्म प्रडाक्शननि बेनाराव फैगासिनो थैसाम 2 आबुं बर' सावथुन। चिरां जिल्लानि सिङाव थानाय साफागुरि इउनिभार्सेल स्टुडिअ'आव RN फिल्म प्रडाक्शनजों सेबखांजानाय थैसाम 2 सावथुननि ट्रेलारखौ दिनै बेखेवनानै होयो। बे बेखेवनाय हाबाफारियाव फावखुंग्रि गेमस्रि दैमारि, रबि नार्जारि, गुरु पबित्र आरो बिथांमोनजों लोगोसे गोबां गुबुन फावखुंगुरफ्रा बाहागो लायो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो फैगौ आगस्त दाननि 30 अक्ट'खालि थैसाम 2 आबुं बर' सावथुनखौ गुबुन ओनसोलनि सिनेमा हलाव दिन्थिनायजों लोगोसे दुर्गा पुजा, लोखि पुजाफोरावबो थैसाम 2 सावथुनखौ दिन्थिनाय जागोन होनना रबि नार्जारि आरो गेमस्रि दैमारि बिथांमोना खौरांनि गेजेरजों फोरमायो। नेक्स्टआव दं मोनसे दुखुनांथाव जाथाय, जाय जाथाया जायगानि गासै सुबुंफोरखौ सोमोनांहोदों। थांनाय बुधबारनि हराव धुबुरी जिल्लानि बनियापारानि अभारब्रिजनिफ्राय सासे 17 बोसोर बैसोनि फरायसाखौ गौरां दैसायाव बाज्रुमनायनि खौरां मोननाय जायो। गोमानाय सुबुंखौ टक्राबान्धा गामिनि थागिरिमोन आरो बिलासिपारा शंकरदेब शिशु आरो बिद्यानिकेतननि फरायसामोन होनना खौरां मोननाय जायो। जाथायनि आगोल बेखौ जोबथा खेब दालाङाव नुनो मोननायमोन होनना मिथिनो मोननाय जायो। बिलासिपारा पुलिस आरो SDRFजों लोगो नांनानै गोमानाय फरायसाखौ नागिरनो थाखाय मोनसे हाबाफारि लानाय जादोंमोन। बिथांमोननि नागिरनो नाजानायाबो फरायसाखौ दासिम नागिरना मोननाय जायाखै। नागिरनाया मैया मोनाबिलिसिम सोलिगासिनोमोन। गासै रायजोफोर आरो न'खर लोगोसे फरायसाफोराबो नागिरना मोननायखौ आरज गाबदों। गासैबो सुबुंफोरा पुलिस आरो SDRFनि हानजाखौ नागिरनायाव मदद खालामदों होनना खौरां मोन्दों। नेक्स्टआव दं भारतारि शुटार स्वप्निल कुशालआ मैया पेरिस अलिम्पिक 2024आव हादरनि थाखाय 3थि मेडेल देरहानो हादों। कुशाल बिथाङा हौवाफोरनि 50 मिटार राइफल 3 पजिशन्स बादायलायनायाव 4:1.4 स्करजों ब्रन्ज मेडेल देरहानो हाबाय।
क्वार्टार फाइनालाव सहैनाय 28 बोसोर बैसोनि स्वप्निल कौशालआ दाखालै बुधबाराव 50 मिटार राइफल 3 पजिशन्सनि फाइनालनि थाखाय क्वालिफाइ खालामदोंमोन। चाइनानि युकुन लिउआ गल्ड मेडेलखौ देरहाबाय आरो इउक्रेननि सारहि कुसिलिसआ सिलभार मेडेलखौ देरहानो हाबाय। मख'नो गोनांदि पेरिस अलिम्पिकआव दासिम भारतआ 3 मेडेल शुटिं एबा गावनायाव देरहासारनो हादों। बेनि आगोल मनु बकरआ आइजोफोरनि 10 मिटार एयार पिस्टल बादायलायनायाव ब्रन्ज मेडेल देरहादोंमोन आरो सौरभजोत सिंहजों 10 मिटार एयार पिस्टल मिक्स टीम बादायलायनायाव ब्रन्जनि मेडेल देरहानो हादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। थेंक्स फर